खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 2 डिसेम्बर 2022 बारा जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आबाद मावनो थाखाय गुलि गावना बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। राजस्थान रायजोनि करौली जिल्लायाव मोननै हानजानि गेजेराव आबाद मावनो थाखाय ट्रेक्टरखौ भारा लानायनि सायाव नांलाय खमलाय आरो दाङाबाजि जानायाव गुलि फायरिं खालामनाय समाव सासे 32 बोसोर बैसोनि आइजोनियाव गुलिया हाबनानै बे आइजोआ जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय राजेश बाई आरो नांलाय खमलाय जानायनि गुबै दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय दिवान गुर्जार आरो ध्रुव सिंह गुर्जार। दा बे जाथायनि सायाव राजस्थान पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायनि गुबै दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनाय जागोन होननानै राजस्थान पुलिसा रादाय होनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि पान्डु ओनसोलाव मैया फुंनि समावनो हरखाबै गिथाव बाथाव अर खामनायजों गंदाइन न'फोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। रिपर्टनि बायदिब्ला अर खामनायजों गंब्रै गेस सिलिन्डारबो ब्लास्ट जादोंमोन आरो बे जाथायाव गोबां लाख रांनि सम्पथिफोरा खहा जादों। नाथाय बे जाथायाव रावबो जोखोम जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै खौराङाव फोसावनाय जादों। नाथाय अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। मासे मोसौआ सासे मानसिखौ जायगायावनो जिउ फोजोबदों। मुम्बाइनि डम्बिवलीआव सासे लामाजों थांबाय थानाय मानसिखौ मासे सारोन मोसौआ सौना होनायाव बे मानसिया गंसे खारबाय थानाय बास कारनि सिङाव हरखाबै हाबलांना होनायाव बासजों सौजानानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय शिवराम दत्रे, 68 बोसोर बैसोनि। मासे जिबौआ सासे सुबुंखौ मन'नो नाजादोंमोन। तामिलनाडु रायजोनि तिरुपातुराव मासे 9 फुट गोलाव अजगर जिबौआ सासे सुबुंनि आथिङाव फानफ्रबनानै थादोंमोन एबा फानफ्रबनानै बे मानसिखौ मन'नो नाजादोंमोन। उनाव जाथायखौ खौरां मोननानै रैखाथि हान्जाया जाथायसालियाव फैनानै जिबौनिफ्राय बे मानसिखौ रैखा खालामनो हादों आरो बेखौ रैखा खालामनो थाखाय गोबां घन्टा सम लादों। लोगोसे बे जाथायनि भिडिअ'आ बे समाव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ। अदेबानि गोबां भाइरेल जागासिनोबो दङ। जिबौजों फानफ्रब जानानै जिबौजों मन'नो नाजानाय सुबुंनि मुङा जाबाय शंकर। गिथाव बाथाव अर खामदों। गिथाव बाथाव अर खामनायजों गंसे न'खरनि 6 सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय फिर'जाबादाव गंसे फार्निचार गलानि ग्राउन्ड फ्ल'राव हरखाबै गिथाव बाथाव अर खामनानै बे जाथाया जादों। थैनाय 6 सुबुंनि गेजेराव 3 गथ'फोरमोन आरो बे जाथाया कारेन्ट शट जानानै जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै उत्तर प्रदेश रायजोनि चिफ मिनिस्टार योगी बिथाङा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे न'खरसेयाव 2 लाख रांखौ फोसावनाय जादों। उत्तराखन्ड रायजोनि सिङाव थानाय आलमरानि दाइना गामियाव सासे सुबुङा लख्राजों गाग्लोबजानानै अरथारजानानै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय महनराम, 58 बोसोर बैसोनि। महनरामा लामाजों थाबायलांबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन। लोगोसे महनरामनि न'खरनो 4 लाख रां होगोन होननानै उत्तराखन्ड सोरखारा फोसावनाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों न'खर मोनसेनि 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। जम्मु एन्ड काश्मीरनि सिङाव थानाय काठुआयाव गंसे गारिया लामायाव फिसलायनानै गोथौ हाखराव गोलैलांनानै हरखाबै जाब्रबथाय जानानै न'खर मोनसेनि 3 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 2 सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। पुडुचेरीनि मान्नाकुला विनायगर मन्दिरनि मासे लक्ष्मी मुंनि मैदेरा हरखाबै बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। लक्ष्मीया थांनाय 1995 मायथाइनिफ्रायनो बे मन्दिराव दंमोन। लक्ष्मीखौ जेब्ला मैदेर मावदा फुंनि समाव मर्निं वाक खालामनो थाखाय लांदोंमोन अब्लानो हरखाबै गोलैनानै जिउ गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय
नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।